बिथांनि बाथ्राखौ बुंनांसिगोन रांखान्थिनि हालोद रायजो जानाय जोंनि आबाद मावनाय बबे एजेन्डाखौ खामानि मावना लागोन बिथिंफ्रानो बहाय बेरखांगोन होननानै आं सानदों। दा बेयाव खोब मोजां जादों, आं गोजोननाय बेखायनो फोरमायदों। आरो जोङो जथुम्माजों लोगोसे थुनलाइनि फारसेबो सांग्रां जानानै जोंनि सुखु दुखु रायजो जानायनि हाल साल आसार खान्थिफोरखौ बिथा खालामनानै जोंनि कलमजों जोंबो लिरनानैहाय फोसावनो हानाय जानांगोन। जोंनि ओनसोलाव मा जाथायजों बबे थासारियाव जोङो रायजो जानानै दङ, माबायदि हालोदाव रायजो जानानै दं, बेफोरो लिरनायनि गेजेरजों बेरखाङो। ओंखायनो जोङो लिरनांगौ। सोरबाया रायथाइ लिरगोन, सोरबा सल' लिरगोन, सोरबाया खन्थाइ महरै लिरगोन, बिदिनो बायदि बायदि। ओंखायनो बे लिरनाय जि हाबा बे मोनसे जोंनि थाखाय काउन्सिल नांगौना बिसोरनो काउन्सिल नांगौना बिदि बुंनांगोन बेयो जानायाव गोब्राब हाबा, नाथाय बे गोब्राब हाबाखौ जोङो नाजायोबा खलम फिदिंनानै जोबोद महर गोसा मेहेर गोनां खालामनो हायो। गोदै गोथाव थुनलाइ सोरजिनो हायो, लिरबिदां सोरजिनो हायो। आरो बेखौनो जोंनि समाजाव जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनो जोङो रादाब महरै बा जोंनि जारिमिनखौ आसाम सोरखारखौ केस होनायखाय आसाम सोरखारा फिन रागा जोंनानै बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्रायबो डिसार्ज होबाय। मोननै डिसार्ज लेटार बिथांनो होबाय। गिबि खेब डिसार्ज लेटारा रायजोपाला होदों, रायजोपालनिफ्राय अर्डार होदों। अक्ट' आंनाव गोसोआव गैया, लाइजामा आंनि न'आव दं, आं नांगौबा नोंथांमोननो खोन्थाना होगोन जे रायजोपाला सिगनेचार होनानै बिथांखौ माबानिफ्राय डिसार्ज होदों, मानगोनां रायजोपाल चेयारमेन पस्टनिफ्राय। आरो नैथि खेबाव आसाम सोरखारखौ केस होनायनि थाखाय बिथांखौ जेनेरेल मेम्बारनिफ्राय बिथांखौ डिसार्ज खालामदों। आरो बिथांनि जेब्लायक एलिगेसनफोरखौ नायबिजिरनो थाखाय सेम भिजिलेन्सआ बिथांनि सिङाव नांगासिनो। आरो बिथाङा मोनसे माहारियारि आफाद दाबाय, जोंहा बुंनो गोनां गैया, मोनसे डेम'क्रेटिक हादोराव, मोनसे गणतन्त्र हादोराव, मोनसे उदांस्रि हादोराव। खिन्थु उदांस्रि दं होननानै उदांस्रिखौ जानला मोनला बाहायबा जाया। उदांस्रिया मोनसे सनमान थायो। बे उदांस्रिनि सनमानखौ होनांगौ। नों मा खालामनो गोसो बेखौ खालामबा जाया। एजेन्डाया मेन जानांगौ। जाथिनि मा मावगोन, खौसेथिनि थाखाय मा मावगोन, जाथिनि थाखाय मा मावगोन। दा नैबे बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि माबा गामि सोसननाय जायाखै, गोबां जेंना जादों राभा हासंआव। सरकारानो हायाखै, गोबां रायलायबाबो जेंनाखौ फोजोबनो, दासिम जेंनाखौ फोजोबनो हायाखै। आरो बेखौ बियाब दानो हायाखै। आरो बिनि बादैबो बिसायख'थिसिम लांनो हायाखै। बिनि रां बावजा बाराय होनो हायाखै। बिसायख'थिया माला जागोन सोरखाराबो बुंनो हायाखै। आरो नों सोरखारखौ एगेन्स्ट खालामबाय थायोबा सोरखारनि खामानिखौ सोरखारजों थाफानासो मावनो हागोन। सोरखारखौ नों जुदि एगेन्स्ट खालामबाय थायोबा सानफ्रामबो मालाबा एगेन्स्ट खालामगोन, मालाबा आन्दलन बे आलादा बाथ्रा। जुदि एनि टाइम जुदि नों सोरखारनि हेंथायाव थांबाय थायोब्ला सोरखारा नोंनि खामानिखौ बोरै मावनो हागोन? बे मोनसे बाथ्रा जायो। गतिके गाम्बारु दाना जेबो नङा बाथ्राया, बेना चेयारमेन पस्टखौ मोननांगौमोन। आरो बेना बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ खालामनो हानांगौ, जेबो लक्ष्य गैया। खिन्थु मुखुबाथ' गोजौआवसो दं, बे गाहायाव रानगासिनो दङ। जाय जाय बिथांमोना बेजों थांफादों, गोजौनि मोफौखौ नायदावैनो हयथ' नायखांफिननो बिथाङा सिएम माबा बिखेदेबनो सिफ जानो लुबैयो, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलखौ दखल खालामनो थाखाय। आरो बिथांनि मोनसे बाइटखौ आं नायदों, बिथाङा पन्सायतआव गेलेया, एमएलए इलेक्सनाव गेलेया, जेरावबो गेलेया। बिथांमोना अनजिमायाव धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बेखौ बिजिरोबा गोबांथार अनजिमा बिथांमोना दङ। ओंखायनो जोङो गोरोबलायनानै थानायनि बेवहाय बाथ्रा फैयो। रायजो जानायाव बिथांमोनजों लोगोसे थाफानानै आरो बिथांमोनजोंनो जोङो लामा दोंसेजों जोङो हान्थिलायो। हाथाय गंसे बेयावनो जोङो हाथाय बाजार खालामलायो। जौगाथायनि थाखाय, बेखौ दाफुंनायनि थाखाय बिथाङा 1%बो खामानि मावाखै होननानै मिसिंजों लोगोसे सनवाल हारिनि मानसि थाबाय, गुबुन गुबुन हारिबो एसे एनै थाबाय। बेखौ खारिजसो खालामदों बिथाङा। बेखौ नोजोर होनानै जोङो जोंनि मोनसे गोरोबलायनायनि गोजोन थासारि लाबोनानै बेवहाय रायजो जानांगोन। हिंसा खालामनानै जानाय नङा। आरो जों हिंसा खालामनानै जोङो सोलोङाखै। जोंहा जोंनि मोन्थायनि थाखाय जुजिबोदों, मोन्थायनि थाखाय जोङो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। बावहाय एसे गुबुन गुबुन हारिफोरनि नोजोराव जोंखौ एसे थिउरिया महरैबो साजायनो नागिरनाय बे सम जोङो बेखौ नुबोदों। नाथाय गमामायैनो
गुबै बाथ्राखौ बिजिरनो नायोबा जों थिउरिया नङा बिटिसिनिबो सहाय लानांगोन आसाम सरकारनिबो सहाय लानांगोन मोनसे हारि भारत सरकारनिबो सहाय आरो जों गोजोन हास्थायनाय गोजोन थासारि लाबोनानै गोजोन समाज दानानै जोङो आलो गोजोन मोजाङै रायजो जानो लुबैनाय मोनसे हारि बर' हारि बिनि जोंनि जेबो आलादा नङा दा आं बुंनो लुबैदों जोंनि आंखाला गोबां दङ जाय आंखालफोरखौ जोङो थाबैनो माबा मोनसे लामा लानानै सुस्रांजोबनो हागोन बेखौबो बुंनो हानायनि बा बुंनायनि सम सफैयाखै जों नाजानायनि गेजेरजों सानसे हाहैगोन बेखौ जों मिजिंथिनो हायो नाथाय दा नैबे समावहाय जोङो जाय मोनथायफोरखौ बिथा खालामनानै सोमावसारदोंमोन खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2014 मायथाइ सानजारि नोगोर सिभिल साफारि धेमाजिनि जिल्लानि सिङावनो खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनानै जों जाय हाबाफोर गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै दैदेनदोंमोन आरो एनडिबिनि मोनब्रै हानजा दंमोन लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बे गोरोबथाखौ खालामदोंमोन बे गोरोबथानि गेजेरजोंनो दिनैहाय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया दाफुंजाफैबाय नाथाय नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।